जिहेतु दिनै क्लोजिं सेरेमनि मा बुङो जोंनि 22 आरो 23 बे साननैनि हाबाफारिजों बड' एडुकेसन ट्रास्टनि गेजेरजों जि फोरोंगिरि मावबादा बे मावबादाया मोजाङै दिनै जाफुंबाय आरो दिनै जोंहा क्लोजिं सेरेमनि बे क्लोजिं सेरेमनियाव जोंहा मोनसे खाफाल गोनां होनना बुंनांगोन जोंनि बिटिआरनि चिफ बिथां मानव गेदेर चिफ बिथाङा फैनो हादों आरो बिथांखौ जोङो जोंनि बर्ड माने बेडनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों आरो दाखालि बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि मानगोनां बिथां एबसुनि प्रेसिडेन्ट मानव गेदेर दिपेन बर' सार बिथाङा मोनफैदोंमोन बिथाङा फैनायाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांखौबो जोङो जोंनि फारसेनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों आरो जायफोर फोरोंगिरिया बे साननैनि हाबाफारियाव फैनानै बिथांमोना गावनि रोंगौथिनि थाखाय जि गथ'फोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायनि मोनसे आदब बिथांमोना सोलोंबाय आरो बिथांमोना खस्थ'नि गेजेरजोंबाबो बिथाङा साननैनि बे हाबाफारियाव थानानै जिखिनि बिथांमोना ट्रेनिं लाबाय बेनि थाखाय बिथांमोनखौ आङो बेडनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों आरो बेयाव जोङो बेडनिफ्राय गोबां राहा खालामना होनो हायाखै थेवबो बिथांमोना बे साननैयाव मोजाङैनो थानानै बिथांमोननि जि ट्रेनिं हाबाफारि बेयाव बाहागो लादों दा बेनिखायनो आङो बिथांमोनखौ साबायखर बावदों साबेसे फोरोंगिरिफोरा बेयाव बाहागो लादों बेयाव जोंहा 100+ जोंहा फोरोंगिरिया बाहागो लादों बेयाव जों 21 फरायसालिया बेयाव बाहागो लादों बिनि अनगायैबो आरो माखासे फैनांगौ दंमोन खिन्थु बिथांमोना असुबिदानि थाखाय फैनो हायाखै जोंहा जिथु ट्रास्टआ जों इनिसियेटिभ लादो बेयाव 42 फरायसालि दङ बेनिनो माखासेया फैनो हायाखै बिथांमोना माखासे कारनाव जोङो उननि हाबाफारिफोराव बिथांमोनखौ जों बाहागो इनभल्भ खालामगोन आरो खालामनानै जोङो फरायसालिफोरखौ जेसेबां हायो फोरोंगिरि ट्रेनिंनि गेजेरजों जों सोलोंथाइखौ स्टेन्डार्ड खालामनो जोङो नाजाबाय थादों स' बिटिआरनि सिएमआनो जिहेतु नोंथांमोननि हाबाफारियाव बाहागो मोनसे गुड मेसेज बेबायदि खालामदों बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोङो बेडआ जिहेतु 2010निफ्राय जोङो फोरोंगिरि जिथु मावबादा बेखौ फोरोंगिरि मावबादाल' नङा जों गार्जेन वार्कशप केरियार काउन्सिलिं आरो स्टुडेन्ट मिट बेफोरखौ जों लाबायनो थायो दा बेनिखायनो देग्लाय बिटिआरनि चिफ बिथाङा गावनो जिहेतु बुंबाय जों ट्रास्टखौ मदद होगोन दा बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना जों ट्रास्टआबो बेबायदि सर्स गैया जोङो सोरनिबा डनेसनजों जों खुंबाय थादों आरो स्कुलफोरा एसे एनै हेल्प खालामो बेजोंनो खुंबाय थादों खिन्थु जुदि बिटिआर गभा जोंखौ बेबायदि जुदि हेल्प होयोबा जों आरो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो हागोन बेबायदि बे माने आसामाव बा बिटिआराव माने गोसारदों हिसाबै माने गुन गोनां सोलोंथाइखौ एकाडेमिया होनो हादों होननानै सानो जों रायजो राजाफोराबो सानो बेबायदि दा जिहेतु इउएन एकाडेमि होननानै मोनसे माबा थायो बारु बे सेन्ट्रेलि मोनसे बर्ड दङ बिथांमोना बे खामानिखौ मावगोन खिन्थु जोङो ट्रास्ट हिसाबै बे जों अकल इउएन एकाडेमिखौल' नङा जोङो बाथौ आश्रम ब्रह्म आश्रम दं गुबुन गुबुन बेबायदि प्राइभेट फरायसालि दङ जायफोरानोखि माने मिरु जिरि सोलिबाय थादों माने बर' बिजोंनि फरायसालिफोरा माने बिथांमोना प्रफेसनेलि थांबाबो बिथांमोना थावरिना थानो हाया मानोना मोनसे हारिजों मोनसे जातिजों बे फरायसालिफोरा थावरिना थाया मानोना लिमिटेड स्टुडेन्ट जायो दा गुबुन स्कुलनि खोथाया एसे बेलेग दा बेनिखायनो जों मोनसे डिसिसन लादो जे ट्रास्टनि गेजेरजोंनो बेफोर फरायसालिखौ जों फोथांना लाखिनांगोन मानोना बेफोर फरायसालिनिफ्रायबो मोजां गथ' ओंखारदों प्राइभेट फरायसालिनिफ्रायनो आरो बर' बिजोंखौ जि फोथांना लाखिनायाव बिथांमोननि बिहोमाया गोबां दङ दा बेनिखायनो बिटिआर सरकाराबो बे खोथाखौ साननांगोन आरो हयथ' बिथांमोना साननानैनो ट्रास्टखौ मदद खालामगोन आरो मदद खालामोब्ला जोङो बेफोर स्कुलफोरखौ जों मोजां खालामनो हागोन माखासे बेखौथ' सरकारानो साननांगौ जिहेतु जों प्राइभेट हिसाबै जेबो बुंनो हाया आरो एक्सुवेलि दाथ' सरकारा टिचार्स होनो हायाखै
टिचार्स मेन बाथ्राया जाबाय टिचार्स होनो हायाखै बिथांमोना आरो बिथांमोननि क्राइटेरिया दङ 30:1 बेफोर सिस्टेमजों थाङोब्ला बेफोरखौ गभर्नमेन्टआसो मिथिगोन बिथांमोना क्राइटेरियाखौ बनायना लानांगोन खिन्थु प्राइभेट स्कुलफ्राव बेबायदि नङा मोनसे क्लासाव सासे टिचार्स बेबायदि थायो बेनिखायनो गुन गोनां सोलोंथाइया बांबोगासिनो दङ आरो मोजां जायो